व्यक्तिगत हिसाबै जेबो बेबायदि शत्रुता गैया जों बिदा फंबाय बायदि गतिके मात्र इलेक्शन टाइमावल'सो जोङो सानैबो केन्डिडेट जानायखाय सुबुंनि नोजोराव जों गिदिर शत्रु नाथाय जों सानैनि गेजेराव बेबायदि जेबो गैया मा होनो जिहेतु दावहायाव थांनायखौनो होनदो मेया नमिनेशन होनायनि बाथ्रामोन आं मोनथिया बिथांखौबो हयथ' बिथाङाबो आंखौ मोनथिया नाथाय जोङो जि थानसालिया बेवहाय मुंदांखा बयनिबो गोसोनि साननाय हनायखौ सुफुंनानै होयो गपाल थान होनो गपाल आरो श्री श्री माने जगन्नाथ बेयाव थान आरो बे थानसालियाव आङो माने मान बावनो थांदोंमोन गय जरा फाथै जरा होननानै जाहाथे जेब्लायबो आंखौ आशीर्बाद माने होयो आरो बे समावनो बिथाङाबो थांदोंमोन बेवहाय जों जयैनो लोगो मोनलायलायदों बेफोर जेबो नङा बे जोंनि ट्रेडिसन जोंनि बियो माने हारिमु इसोर सिबिनाया आरो जायगायाव थानसालि थायोब्ला बेवहाय जोङो खुलुमहैनाया बयबो खुलुमनांगौ बेखौ खुलुमनो थांदों बेवहायनो जोङो ज' लोगो मोनलायलायदों आरो जोंहा व्यक्तिगत हिसाबै जेबो बेबायदि शत्रुता गैया जों बिदा फंबाय बायदि गतिके मात्र इलेक्शन टाइमावल'सो जोङो सानैबो केन्डिडेट जानायखाय सुबुंनि नोजोराव जों गिदिर शत्रु नाथाय जों सानैनि गेजेराव बेबायदि जेबो गैया गतिके मेया बेबायदि लोगो मोनलायबाय आरो बेबायदिनो जोंखौ हयथ' बे फट' खेबनाय मा खेबनायनिफ्राय मानसिफ्रा नुनायखाय बुंदों आरो गुबुन दिनावबो बिदिनो लोगो मोनलायो जेबो नङा मैयानि बिसेस दिना जाहैबाय बिथाङाबो नमिनेशन होनो नागिरदों आरो आंबो नमिनेशन होनो नागिरदों आरो नमिनेशन होनायनि सिगां जोङो बे थानसालिया जिहेतु जोंनि जायगानि जाहैबाय नालाय बिथांनिबो आंनिबो गतिके बेवहाय मान लानांगौआ जोंनि दायित्व बे हिसाबै जों मान लानो थांनायाव सानैजों ज' लोगो मोनबाय